Studio Wang Sondona Islari Sirang Jilla Surup Stiti Prosar Songsodni Kunga 22 Bosorsaliya Jutumma Ara Raumari Ansolik Surup Stiti Prosar Songsodni 40 Bosorari Jutummaya Dinai Thunggebai Sirang Jilla Surup Stiti Prosar Songsoda Kunga 22 Bosorsaliya Jutumma Ara Raumari Ansolik Surup Stiti Prosar Songsoda 40 Bosorari Jutummako Be Bosorau मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों चिरांनि रौमारिनि जति आश्रमाव खुंफुङो दिनै जोबथा साननि गेवलां मेलाव गोबां ब्रह्म धोरोम सिबियारि आरो दैदेनगिरिफोरा बाहागो लाना गोबां धोरोमनि गोथौ सानथौफोरखौ गुवारै सावरायनाय जायो चिरां जिल्ला स्वरूप स्थिति प्रसार संसदनि संसद नायिका मनेश्वर ब्रह्मआ फोरमायदों दि बोरैहाय धोरोमखौ फेहेरनानै आरो फुवारनानै फैबाय थानाय लाइमोनफोरखौ गियान होनो हागोन बेनि थाखाय प्रसार खालामगासिनो दङ जोंना अबयसे नैबेखौ आं सिगाङावसो बुंनो लुबैदों पुर्णप्रसाद ज्योतिषरनि नामखौ लाग्रोनोसै पुर्णप्रसाद ज्योतिषर पायो नमः दिनैहाय जोंहा नैबे चिरां जिल्ला स्वरूप स्थिति प्रसार संसदआ 26 बोसोरसालिया जुथुम्मा बेखौ मैयानिफ्रायनो जागासिनो आरो दिनै जोबथा बे जोबथा हाबायाव जोङो दिनै फुंनिफ्रायनो शिबनारायण ब्रह्म आफादनि बिजाबनि शास्त्रखौ लानानै शास्त्रपाठ होबाय लोगोसे नै दा गेवलां मेल जादों बिनि सिगाङावनो आं मोनसे खोथा फोरमायनो लुबैदों दिनै नैबे जायगाया जाबाय जोंहा फोरलां बाबाजिनि जायगा बे आफाया गाव थैनायनि सिगाङावनो जोंनो रौमारि आन्सलिकआव नैबे मन्दिरखौ एबा हाखौ होलांदों बे आफाया गोमोरनानै थांबाय बिनि उनाव जोंहा बेखौ दैदेनदोंमोन रबिराम ब्रह्म आफा रबिराम ब्रह्म आफायाबो दैदेन थैनो थांबाय बिनि उनाव जोंहा लहित चन्द्र ब्रह्म आफाया दैदेनदोंमोन बे आफाया दङ नाथाय दिनैनिफ्राय सफैथ'वाखै जाय हक बिसोरनि दैदेननायावनो जोंना नैबे मन्दिरा आश्रमा जागासिनो आरो जाय हक नैबे जोंना स्वरूप स्थिति प्रसार संसद जि मा दं बेखौ जोंहा लहित चन्द्र आफायानो केलकातायाव थांनानै जोंनाव लाबोबाय आरो बे शिबनारायण ब्रह्म स्वामिनि बिजाब द'थि बिजाबखौ आफाया लाबोनानै जोंनो बाहाय होफैदों बे द'थि बिजाबखौ लानानै जोङो प्रसार खालामगासिनो जाय हक जोङो बोरै फुवारलांनो हागोन एबा जों बोरै मोजाङाव थांनो हागोन आरो एबा जों जाय दा फैगासिनो जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बोरै गियान होबोनो हागोन बेखौ लानानै जोङो नैबे प्रसार अभियानखौ खालामो आरो जों प्रत्येक बोसोरावनो बे जानुवारि बा फेब्रुवारि दिनावनो जोंहा बे अभियानखौ खुंनाय जायो जाय हक जोंहा आफा लहितआ जोंखौ जिखिनि प्रसारकफोर चिरां जिल्ला हक सारा आसामनि जत' प्रसारकफोर दङ बे प्रसारक आफामोनखौ जोंखौ सोलों आरो फोरोंलानानै बेंटल गेटआव जोंखौ फोरोंबाय बे आफानि बोसोनजोंनो जों किसुमान खामानिखौ सोलोंनो रोंबाय बेनिखायनो जों बे आफानि खाथियावबो पुर्णप्रसाद ज्योतिषरनि खाथियाव जों खुलुमनाय होबाय जाय हक आं बे खिथिखौ बुंबाय जोंहा चिरां जिल्लानि प्रसारक आफाद दं बे एसे आफाया गावनि बिबुंथिखौ लाखिथोंसै बिथांमोनहा ब्रह्म धोरोम हिसाबै जोङो जोंनि ब्रह्म धर्म स्वरूप स्थिति प्रसार संसदआ मोनब्रै थाखो दं से नम्बरा जाबाय प्राइमारि 2 नम्बरा जाबाय आन्सलिक 3 नम्बरा जाबाय जिल्ला 4 नम्बरा जाबाय केन्द्रीय अर्थात मिरु संसद बे संसद मोनब्रैया जोंहा बोसोरसालिया बोसोरे शास्त्र सन्मिलन परमहंस शिबनारायण स्वामी आफानि जे शास्त्र दं धोरोमनि बागै बे शास्त्रखौ फरायलायनानै जों गोरोंनिफ्राय रोङै आइ आफामोननो जों फरायलायनाय जायो दा बेबायदिनो जोङो बेजोंनो जोंना आखुथाय आरो सिबिथाय इसोर सिबिनाय आरो जोंनि आखल आखुखौ दानायखौबो जों बिदिनो फोरोंलांबाय थायो दा बेबायदिनो फोरोंनानै देग्लाय माबाया जिल्लाया 22 जाबाय दा बे रोखोमैनो जोङो थांबाय थायो आरो फैगौआवबो जों थांबाय थागोन आरो जोंहा नैबे केन्द्रीय माबाया मिरु संसदनि जेनाखि स्वरूप स्थिति प्रसार संसदनि माघी पुर्णिमा बे परमहंस शिबनारायण स्वामी आफानि थैनाय सानखौ जों माघी पुर्णिमा हिसाबै फालियो दा बेखौ जोङो गसाइगाव अमृतपुर सेबाश्रमआव जों दा लादों बेयो जाहैबाय फैगौ फेब्रुवारिनि 15 आरो 16 तारिख दा बेबायदिनो जोङो जोंनि समाजाव अर्थात जोंनि
ब्रह्म धर्मनि भक्त आरो आइ आफामोननि सिगाङाव जों जोंनि सैथो बाथ्राफोरखौ जोङो मिथिहोलांनो थाखाय उन्दै उन्दै गथ'फोर आरो सेंग्रा सिख्लाफोरनो मिथिहोलांनो थाखाय जों बिदिनो ज' ज' बोसोरसालिया जों जथुम्माखौ खुंनाय जायो आरो बे खुंनायजोंनो जों दा इमप्रुभ जाबाय होननानै जों एसे साननो हादों आरो बै समाव गुरुदेब कालिचरन लाबोनायनिफ्राय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ थैनायनि उनाव बेले बेजे जादोंमोन बेले बेजे जानानै जोङो खुनु माबा मोनसे सिद्धान्त लानो हाथ'वाखैमोन बेनिफ्राय जेब्लानाखि जोंना जोंनिनो दा थांनानै दङ लहित चन्द्र ब्रह्म आफानि दैदेननायाव केलकातायाव थांनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जै जायगानिफ्राय बे जोंनि सैथ धर्म एबा ब्रह्म धर्मखौ लाबोदों बाहाय थांनानै बियो नागिरनानै बिजाबखौ मोनबोनानै बेनिफ्राय बेहाय गुरुदेब कालिचरन मोननि समकक्ष सासे भक्त दंमोन बेयो जाबाय सक्ति साधन कले बाबा बे सक्ति साधन कले बाबानिफ्रायनो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनानै लाबोदों लहित चन्द्र ब्रह्म आफाया दासिमबो बे आफाया जोंनि गेजेराव माबागासिनो दं फोसावगासिनो दं ओमफ्राय जोंनि जायनोखि परमहंस आफानि परमपरा शिष्य सक्ति साधन कले बाबाया 1990 थैबाय बिनि थैनाय सानखौबो जोङो बेनिफ्राय आदर्श शास्त्रफोरखौ जों मोननायलाय जोङो शास्त्र बिजिरनाय एबा शास्त्र अध्यापना दिबस होननानै 7 डिसेम्बरखौ जों लानाय जायो आरो मालाय बोसोरे दा बहायबो जोंनि मोनब्रै 6टा आनसलिक दं जोंहा बे चिरां जिल्लायाव सानजा बिजिनि सोनाब बिजिनि ओमफ्राय रौमारि निसिमा ओमफ्राय सिदलि चिरां सोनाब बिजिनि बे 6टा आनसलिकआ बिदिनो जोङो ग्रें ग्रेङै जों खुंबाय थानाय जायो आरो बे खुंनायजों जों दा एसे गावखौनो गाव एसे शास्त्रनि बागै धोरोमनि बागै जोङो मिथिनो हादों बेखौ जों साननानै लादों आरो दा ब्रह्म धर्म सान्थौआ जाहैबाय गमामायै जोङो जोंना आरो खाथि ज्योतिस्वरूप सानसोरगिरिनि दारै बे मुलुगा सोरजिजादों आरो बे ज्योतिस्वरूप सानसोरगिरियानो जोंनि जानाय आदारफोरखौ सृष्टि खालामनानै बेनो माबानानै जों बेखौनो जानानै जों दा गोथाङै दं आरो जों बेबादिनो जोंनि बायदि सासे महर सोरजिनो हानाय बे आदारखौ जानानै जों दा ज्योतिस्वरूप सानसोरगिरिनि सोरजिनायाव जों बेबादिनो जोङो परम्परा गथ' गथाय खांलायनाय जों दा माबालायगासिनो दं आरो दा बे सक्तियानो जाबाय ज्योतिस्वरूप परमात्मा ज्योतिस्वरूप सानसोरगिरिनि बे सानसोरगिरि गैयाबानो दैबो बोहैया अरबो जोंहा गासिबो मुलुगानो थानाय नङाखाय आरो बेखौनो जोंना परमहंस शिबनारि स्वामी आफा सत्य ध्रुब सत्य जानिबे होनना जोंनो बार फोरोंलांदों आरो मिथिहोलांदोंखाय जों बेखौनो लानानै जों दा जोंनि बे जगाहतिनि माध्यमजों जों आखुथाय आरो सिबिथाय बे मोननैखौबो जोङो फारि जोङो लांगासिनो दं नाथाय बेनो जाबाय दुखु गोनां बाथ्राया जों फोरोंदोंब्लाबो माखासे मानसिफ्रा एसे जोंनि बे नुजाथिनाय एबा गौमायाव बारा फैया जागासिनो दं आरो थेवबाबो जों नाजालांबाय थागोन जेब्लासिम जोंनि बे परमहंस आफानि बाथ्रा बा शास्त्रफ्रा जेब्लासिम थाबाय थागोन बे समसिम जोङो परमहंस शिबनारायण स्वामी आफा गोथाङै दं होननानै बेखौनो बे शास्त्रखौ लाना जों सिबिलांबाय थागोन जोंनि आखुथाय अर्थात जोंनि आखल आखुआ बोरै जानांगौ इसोरखौ जोङो खुलुमबा मा मोनो आरो इसोरखौ खुलुमनानै जोंहा मा गोजोननाय दं दा बेफोरखौ जोङो दा फोरोंलायबाय थागासिनो दं आरो बेखिनिखौनो जोङो दा बोसोरे जों बेबादिनो बोसोरसालिया धोरोम सन्मेलन एबा शास्त्र सन्मेलनखौ जों खुंलाबाय थानाय जायो आरो मा दे गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।